गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' कछारी अनसाय गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानायखौ दान्दिसे मोजां गाज्रि खौरां लाहैदों आसाम विधान सभानि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा। बिस्वजित दैमारी बिथाङा बिथांनि सावस्रिखौ थाबैनो गाहामाव फैथों बेखौ मिजिंथिदों। मख'नो गोनांदि बर' कछारी अनसाय गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो लोमजाना गुवाहाटी जेएमसीएचआव फाहामथाय लागासिनो दङ। बेखौनो बिथाङा खौरां लाहैदों। लोगोसे बिथाङा खौरां लाहैनायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मिथिहोयो। गसाइगावनि एसएसपि आरो महकुमा खुंथायनि बानजायनायाव इन्टारनेशनेल जग दिवस फालिदों। 32 बिएन एसएसपि गसाइगावनि माटियाजरनि गाहाय मावखुलियाव दिनै इन्टारनेशनेल जगा दिवस फालियो। फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायजेननाय बे हाबाफारियाव बाहागो लायो एसएसपि कामान्डेन्ट चिरन्जीब भट्टाचार्य बिथाङा। बेजों लोगोसे गसाइगाव महकुमा खुंथायाबो फुंनि समाव गसाइगाव रेल स्टेशनाव 10 रिंगानिफ्राय इन्टारनेशनेल जग दिवस फालियो। गसाइगाव महकुमा खुंथायनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां फरायसाफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै गसाइगाव महकुमा बेंगिरि आरायनक सैकियाया गोग्गो सावस्रिनि थाखाय जगा ब्यामा गोनांथार होननानै फोरमायो। गसाइगाव श्रीरामपुराव गोबां बिबांनि गान्जा जब्द खालामदों सिमुलटापु पुलिसा। थांनाय हराव गसाइगाव आरो श्रीरामपुर पुलिसनि सिग्रोमनायाव हमनो हायो गोबां बिबांनि गान्जाखौ। गंसे ट्रेलार ट्राकनि स्टेशनाव दोनखोमानानै लाबोदोंमोन गान्जाखौ। जब्द खालामनो मोननाय गासै गान्जानि बेसेना 1 कौटि 50 लाख रांनि जागोन होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। ट्रेलार ट्राक सालायगिरिखौ हमनो हायो। बिहारनि बैशालनि अजय साहानि होननानै सिनायथि मोननाय जादों ट्राक सालायग्राखौ। हमजानाय ट्रेलार ट्राकनि नम्बरा NL01G8534। हमनो मोननाय गासै गान्जाखौ गुवाहाटीनिफ्राय दिल्लीसिम लांनो नागिरदोंमोन होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरां जिल्ला 37 नं सिदली बियाब आरो 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय फुरथिनालिनिफ्राय रानिपुर जानानै बेंटल फारसे थांनाय लामायाव सोलिथ'नो थाखाय फसंजानाय गंसे औवानि दालाङा थांनाय 2020 मायथाइनिफ्रायनो गाज्रि हालोदाव गोग्लैसोना थासेयावबो दिनैसिम रावबो सोरखारनिफ्राय बे दालांखौ नायसननायखौ नुनो मोननाय जायाखै। जायनि थाखाय दासान्दि गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव दालांनि थासारिया हान्थामेला खालामजायै जानानै दं आरो बे थाइखाजरा ओनसोलनि दैमालु गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे बे लामाजों हान्थामेला खालामग्रा गोबां रायजो राजाफ्रा जोबोद दुखु खस्थ' भुगिनांदों। मख'नो गोनांदि थांनाय मे दाननि 13 खालार खालि PWD आसनिनि गेजेरजों बे दालां एबा लामाखौ मावफुंनो 37 नं सिदली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा गावनि आखाइजों अन्थाइ खाम्फा गासिनो दंब्लाबो दासिमबो मावफुंनो लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै होनना ओनसोलनि रायजो राजा आरो फरायसाफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिटिआर सरकारखौ थाबैनो सरासनस्रा सोलिनो हानाय दालां बानायनो खावलायदों फरायसाफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा। गोदानै समस्ति सोदांनायनि फोसावनाय ड्राफ्टनि सायाव रायजो सभानि MP रोनग्रा नार्जारिया खौरां बिजोंनि गेजेरजों खेंफोरथि होदों। बिटिआरनि सिमाया सानजा फारसे थाबैनो आबुं महर मोनगोन होननानै बिथाङा बुंदों। दैबानानि समाव रायजो राजाफोरखौ मदद खालामनो थाखाय बिटिआर सरकारा आबुङै सांग्रां जानानै दं होननानैबो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों खेंफोरथि होदों। सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघआ खौरांगिरि मेल खुंफुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघआ अल आदिबासी स्टुडेन्ट एस'सिएशनखौ गोख्रों रावजों सोंखारदों। अल आदिबासी स्टुडेन्ट एस'सिएशना ट्राइबेल संघनि नेहाथारि आदित्य खाख्लारनि सायाव गाज्रि राव बाहायनायखौ दिनै सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघनि मावखुलियाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बर' हारि एबा मुंख्लंफोर लोगोसे बिटिआरनि थाखाय मोननैसो गोजोनथाव खौरांफोर फोसावदों। बैफोर खौरांफोरा जाबाय मुंख्लंफोरखौ जों मान होयो, बिथांमोनानो जोंनि अरायनि थुलुंगा। बे थांखिखौ नोजोर होनानै BLTनि गायसनगिरि बिरसुलागां बसुमतारीनि मुङाव बिटिआरआव मोन 40 स्टेडियाम फोसावनाय जाबाय। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव मोन 40 अडिट'रियाम फोसावनाय जाबाय। NDFBनि गिबिसिन मुंख्लं बि बांगुरगोरानि मुङाव मोन 40 वेट सेन्टार फोसावनाय जाबाय। 1902 मायथाइयाव जोनोम मोननाय बर'नि गिबिसिन BA BL बेचेलर अफ ल' माहारि सिबिसुला रुपनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ
सरकारि केलेन्डार इभेन्टआव थिसननायजों लोगोसे क'क्राझारनि सिगां सिरिनि गासिबो सानसुमै दैदेनगिरि लिरगिरि बिथांमोनखौ गोसोखांनो हानाय क'क्राझाराव मोनसे गोसोखांथि लुफुंनाय फोसावनाय जाबाय। बेफोर गोजोनथाव खौरांखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों फोसावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कुमारिखातानिफ्राय जाला फोनांजाब लामाया दिनैनिफ्राय बन्द जाबाय। दारांगा दैमानि सायाव थानाय दालाङा बायहांनो बायस'लांबाय। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि गेजेरजों कुमारिखाता जाला फोनांजाब लामानि गेजेराव थानाय दारांगा दैमानि दालां बायस'नायाव थांलाय फैलाय हान्था मेला खालामनायाव गोबां जेंना नुजाहोदों। गोबाव समनिफ्रायनो दारांगा दैमानि सायाव थानाय दालाङा बायहां जानानै दंमोन आरो दासान्दि नागारनो गैयै जुब जुब अखा हाबाय थानायाव कुमारिखातानिफ्राय जाला फोनांजाब खालामग्रा गाहाय लामानि दालाङा बायस'बाय। माखासे सान सिगां गोदानै लुफुंनो लानाय दालांखौ लुफुंजोबालासिनो नाथाय गोजाम दालांखौनो एसे फाक्का लुफिननानै थांलाय फैलाय राहा लामाखौ खालामनानै होदोंमोन। नाथाय बै दालाङा दिनै बायस'लांबाय आरो फरायसा गथ'फोरनि फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव आरो साधारन सुबुंफोरनि हान्था मेला फोनांजाब खालामग्रा गाहाय लामाया दिनैनिफ्राय बन्द जानो थासिगोन। ओनसोलनि रायजोफ्रा थाबैनो लुफुंनानै होफिननो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनखौ खावलायहरदों। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।